गुड इभिनिं बयनिसिमबो लोगोफोर आं दुगैखांनायजों ओरैबायदि हुलुस थुलुस आरोना बोथोरा मा होनो बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो लादों थ' नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना माने 5टासो जाबायमोन आरोना लोगोफोर 5टा जानाय लोगो लोगो माने 5टानि एसे सिगांनो एसे खोरोमला खोरोमलि जाखादोंमोन ओमफ्राय हठात माने हाबायबो आरोना लोगोफोर हादोंबो हादों माने बार आरोना बारजों अखा आरो अखायाबो बांद्राय गिदिर गिदिर नङा रोजा थेवबो बारानो बिराद माने सा खोला सानजा सोनाब बारदों आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना नायलांबानो जाबाय क'क्राझाराव माबायदि बारहुंखा दाथ' अखा हागासिनो लोगोफोर खोन्थानोसै आरोना लोगोफोर आं नोंथांमोननो नायलांबानो जाबाय नोंथांमोना लोगोफोर नै नोंथांमोना नायनो हागोन बियो माने सोनाबथिंजायनि बार आरोना ओरैबायदि सानजाहा बुसोमगासिनो नैबे सोनाबनिफ्राय बारनाय बार आरो थ' नोंथांमोना नायलांबाय था माने सा खोला सानजा सोनाब फारफ्रोमथिंबो बारखादों आरोना दिनैनि बारहुंखाया बारबाय अखा हाबाय नै अखाया फ्रि फ्रि खोरोमनाय गैया लोगोफोर ओरैबायदि हावा खमक आरोना नाय लोगोफोर साहानि बार उल्थांलाय फाल्थांलाय बारगासिनो एकदम सा खोला सानजा सोनाब सिमब्रियो अखा लोगोफोर नाय ओरै बारदों नायबा खमक आरोना बारनाया नै ओरै बारनाय नै सोनाबनिफ्रायबो बारबोयो लोगोफोर सोनाबनिफ्राय बारदों नै मैथ्रु बिफांखौ सिनायो नै लोगोफोर बार खाबाय बे बिबारा ओरैबायदि हुलुस थुलुस एकदम उल्थांलाय फाल्थांलाय जादों लोगोफोर हाबाब दाबो हागासिनो नै सोमथाबजोबनाय नोंथांमोना नुदोंना खोमसि गोजा आरोना लोगोफोर नै